हेल' लोगोफोर नै जों दा बावखुंग्रियाव थांगासिनो ओमफ्राय बेयावनो लामायाव नै जोबोर अखा हाथे जाबाय हाय मोनसिगोन बावखुंग्रि आं दंबा नै आयौ जि लाइन गारि थाथ'नांलायबाय आरो गुबुनथिंबो नै ओइनो सान्दुं दुंना होबायलै साल्ला आयौ जों जि गोजान थाबायलांनांसिगोन एबार फाग्ला जागोनलै जायगाया मोनामजोब्बाय थाबायगासिनो जों दिनैसो नुफैबायलां बे गेटखौ आं फट' लानो जेबो गोसो गैया बैथिंलाय मा जालाबायदों एबारलाय मन्दिर खुलुमखांबाय मोनसे नैबेवहाय फास मोननाय मन्दिर हाजोआव थांनायनि फास गाखोनाय मन्दिराव ओइथिंबो दंबावो मन्दिर हाजो मोनहांबाय आयौ गोजौआ नै डाइरेक्ट थियाखा गोलोमजोब्बाय दासो बावखुंग्रि मन्दिर मोनफैदों आयौ गोलोमदै सरगलायथारबाय बावखुंग्रि मन्दिर Kini mensikan ayo haya gulap gajubai gozoman pinsikan kini mensikan kini mensikan mandir kini mensikan saya buat kini mereka hayo Igri rosi thanda लोंबाय जों नै ओमफ्राय दै बुरजासिगोन ओमफ्राय जों दा बुट गोथां जागासिनो जों दा अखा सिजाबोजोब्बाय दासो गारदों अखाया मोनहैसिगोन गेजेर मोनफैबाय गेजेर बावखुंग्रि मोनफैबाय गोजौनिफ्राय गाहायाव ओंखारबोनायाव अखा लोगो मोनबोदों जों लोगोफोर ओमफ्राय आंहा सारअन्थाइबो नांजाबावदोंसो क्लाबसे जोब्बाय ने सिजाजोब्बाय गाहायाव मोनफैबाय जानोसै नै लोगोफोर जों दा गाहायाव मोनफैबाय ओमफ्राय जों दा आइसक्रिम जानो नागिरदों आरो स' दिनै भिडिअ'आ बेखिनियाव जोबथ'बाय बाय बाय लोगोफोर आइसक्रिम जानो नागिरदों
आंना चक्लेटनिसो गोथाव गोथाव